दा साख्रि ओंखारगोन माने इउपिपिएलआ दिनैसिम जानाखि कमिटमेन्ट होदों बेखौ मावबोदों दा बावैनो 4,000टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जायनाखि 75,000 रां होनायनि खोथा बेबो अलरेडि प्रसेस जाबाय खिन्थु बेखौ खनसेनो नङा 25 मोनथाम बुखावनानै होनो नागिरदों दा इउपिपिएलआ जेरै बुंदों एरै मावदों दिनै नैबे सराइबिल समस्तियावहाय माने पिक मिशन बड'लेण्ड पिक मिशननि आन्दारावहाय सानसेनि हाबाफारिजों माने जास्ट एवारनेस काम ट्रेनिं प्रग्राम लानाय जादों अमाखौ मारै फियो नङा होमबा बेमार आजारनिफ्राय अमाखौ मारै रैखाथि होनांगौ अमाखौ मानो भेक्सिन होनांगौ बेनिफ्राय अमा फिनानै जों मा रोखोमै थांनानै थानायनि राहा लामाखौ दिहुननानै लानो हायो बेनि सोमोन्दै एवारनेसबो ट्रेनिंबो दिनै होनाय जादों दा बाहाय ट्रेनार हिसाबै जोंना तेजपुरनिफ्राय फैदों माने नर्थ इस्ट प्रग्रेसिभ पिग फार्मार्स एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि बिथां तिमिर बिजय श्रीकुमार बिथाङा बिराद गिदिर अमानि फार्मबो दङ दा बिथांमोना बिराद मोजाङै मिथिगौ अमाखौ मारै फिनांगौ दा बिथांमोनखौनो मेन ट्रेनार हिसाबै लानानै जोङो 40टा समस्तियाव दिनै गिदिंगासिनो दङ सानफ्रोमबो प्रग्राम जादों दिनै बाहाय जाबाय आरो गसाइगाव हिसाबै दाखालि कसुगाव जाबाय दिनै बाहाय जाबाय बेनिफ्राय गाबोन जमदुवाराव दङ दा 29 तारिखआवहाय जोबगोन पर्बतजरायावहाय बिनि उनाव उदालगुरियावहाय मोननैसो बाखि दङ बाहाय फोजोबहैगोन गोबां मानसिफ्रा अमा फिनायखौ जानायखौ नुनो मोनो बेनि सायाव मा बुङो बेमार जानायनि खारनाथ' बेनो जों माने अमाखौ साइन्टिफिक भाबै बैगानिक भाबै अमाखौ फियाखै अमाखौ जों फिदिंथ' दाब्लायै गय बिफाङाव खानानै दोनदों नङा होमबा अमानो आदार होग्रा गामलाखौ जों माब्लाबाबो सुफेराखै दा बेफोरनि सोमोन्दै जों प्रिभेन्टिभ मेजार माखासे लानो हायो जेनेबा जोङो कर'नानि समाव गोबां गियान मोनबाय कर'नाया नोंगौ बांग्रिंफोर बायदि फैदोंमोन गोबां धंस' खालामलांबाय खिन्थु बे जोंनो गोबां गियानबो होलांबाय बेमार आजारा मारै गोसारो दा बे प्रिभेन्टिभ मेजार लानांगौ दा बेखौनो जों फोरोंनो नागिरदों जाहाथे अमाखौ जोङो बेमार आजारनिफ्राय बारग'होनो हायो थैनायनिफ्राय रैखा खालामनो हायो ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मा अमा फिनायावहाय माखासे बेसिक नलेजआ थाथारनांगोन जोङो गोदोनिफ्राय ट्रेडिसनेलि अमाखौ फिदों न' डाउट फिनो रोंगौ खिन्थु बेमार आजारनिफ्राय बारग'होनायनि राहा लामाखौ जों लानो रोङाखैमोन दा बे जिनिसखौनो फोरोंनो नागिरदों दा भेक्सिननि खोथा दा जोङो कर'नानि आमोलाव जों भेक्सिन लादों कर'ना जानायखायसो जों भेक्सिन लादों बेथ' नङा दा अमाखौ बेमार जायैनि आगोलनो भेक्सिन होखानांगौ दा मा समाव अमाखौ भेक्सिन होनांगौ बेनि गियानखौ होनो नागिरदों दा सरकारा भेक्सिननि सायाव माखासे हाबाफारि लादों दा बेखौ जों एवारनेस लाबोनांगौ थारमाने पाब्लिकनाव बेखौबो जों बे ट्रेनिंनि गेजेरजोंनो फोसावनानै होदों दा बिथांमोना मानि मिशन खालामदोंमोन थांनाय 17 बोसोराव कुइसनाथ' बेसोना बिथांमोना मानि मिशन खालामदोंमोन बिथांमोना मा कनस्ट्राक्टिभ मा हाबाफारि लादोंमोन बिथांमोनाथ' जेबो लायाखै माने गोबां फेस्टिभेल बिथांमोना खुंदोंमोन जाय फेस्टिभेलाव खालि जौ जुवाल' सोलियो नङा होमबा दिनै बड'लेण्ड दिनैनि दा बिटिआर सरकारा अमानि मिशनल' नङा सेरिकालचार मिशन लादों बोरमानि मिशन लादों दाउनि मिशन लादों गाइखेरनि मिशन लादों गासिबो मिशन मदाव खामानि मावदों दा जों मोनसे बाथ्रा बुंबाय थादोंमोन इलेक्सननि सिगां जोंनि सरकारा जोंनि पार्टिया जुदि सरकाराव फैयोबा जों बयनोबो खामानि होगोन होननानै दा खामानिखौथ' बिथांमोना दस्रा रोखोमैसो बुंबाय पाब्लिकनि गेजेराव बिथांमोना फोसावनो लाबाय इउपिपिएल सरकारा बयनोबो साख्रि होनो होननानै बुंदोंमोन दिनै मा बहा साबेसेनो साख्रि होगोन होननानै सोंगासिनो दङ खिन्थु जबनि मिनिंखौ बिथांमोना मा बुजिदों आं मोनथिनानै मोनाखै बिथांमोना जबनि मिनिंखौ मोजाङै बुजियोना बुजिया आं बुजिनानै मोनाखै दा खोथाया जाहैबाय जोंनि खामानिया जाहैबाय नैबेसो सोरबाया साख्रि मावनो हाग्राया साख्रि मावगोन नङा होमबा दा जायफोर साख्रि मावनायनि सुबिदा गैया माबा मोनसेथ' मावनानै जाथारनांगोन नङा होमबा दा बेनि थाखायनो जोङो सोरबाया दाउ फिगोन सोरबाया अमा फिगोन सोरबाया बोरमा फिगोन नङा होमबा सोरबाया मैगं थाइगं खालामनानै जागोन बेखायनो गासिबो जों मिशन मदाव खामानि मावनानै साफ्रोमबो मानसिनो थांनानै थानायनि लामा होनो नागिरदों जों खामानि होनो नागिरदों बेनिनि थाखायनो दिनैनि बे पिक मिशनाबो दा बाहाय 60,000 आबादारिफ्रा इनभल्भ जागोन बे 60,000 आबादारिफोर इनभल्भ जागोन बाहाय मोनसे खोथा जोंनि माइन'रिटि भाइफोरा अमा फिनो मोना नङा होमबा खारन बिसिना धोरोमाव गैया दा बिथांमोनाबो खिन्थु पिक मिशनाव जरित जानो हायो मारै दा पिक मिशनजों समानै जोंना मा फैफादों फिड मिशन आदारनि मिशन दा अमानि आदारनि थाखाय जोंनो मा नांगौ खालि गुन्दैल'थ' नङाना दा अमानो दाना जाहोनांगोन दानाया जाहैबाय मा जुखाम आरो सयाबिन दा जुखाम आरो सयाबिन खेथिखौथ' जोंना माइन'रिटि भाइमोनाबो बानायनो हायो नङा होमबा दा बेखायनो बिथांमोनाबो बे मिशनाव इनभल्भ जानो हायो ओंखारगोन आं बेखौ आं फोसावनो मोना आं अथराइज नङा बे अथरिटिया आं नङा दा साख्रिया ओंखारगोन माने इउपिपिएलआ दिनैसिम जानाखि कमिटमेन्ट होदों बेखौ मावबोदों दा सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा बेखौबो बिथांमोना बखिगोन निस्सय बखिदों नङा होमबा दा बावैनो 4,000टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जायनाखि 75,000 रां होनायनि खोथा बेबो अलरेडि प्रसेस जाबाय खिन्थु बेखौ खनसेनो नङा 25 मोनथाम बुखावनानै होनो नागिरदों बेबो ओंखारगोन दा इउपिपिएलआ जेरै बुंदों एरै मावदों खिन्थु बिथांमोनासो पिक मिशनखौ दिनै हमथानो नागिरदों जों मिशन मदाव खामानि मावनायखौ रायजो राजानि सिगाङाव हाबहैनानै
बिथांमोना बायदिसिना प्रपागान्डा खालामनानै हमथानो नागिरदों खिन्थु बे समाजनि थाखाय मोजां लैखोन नङा। पिक मिसननि गेजेरजों सरकारा जेनेबा रायजो राजाफोरखौ माबायदि मदद होनो थांखि लादों? बे मददखौ जेब्ला होगोन अब्ला नुलांगोन। मिसननि मिनिङाथ' प्रजेक्ट बा माबा माबि थायो बेखौ नोंथांमोना मिथिगौ। गतिके जेरैबायदि जानांगौ बे जागोन। बिथांमोनहा बुंबाय थादों जायनो बुंनो सानो दा जौगानाय होनबा बिथांमोनाबा माखौ बुजियो बिथांमोननि डेभेलपमेन्टनि कनसेप्टआबा मा नङा होमबा? दा बिथांमोना हयथ' राजनितियाव थाबायथ' अपजिसनाव थाबा बुंनो गोबां सुबिदा मोनो नङा होमबा? दा बेखायनो बिथांमोना बे एडभान्टेजखौ लादों। दा जौगानाय होननानै बुङोबा माखौ बुङो? थांनाय 17 बोसोराव बिथांमोना मा मावखो? 17 बोसोरावहाय गोबां मानसिफोरखौ बिथांमोना अलसिया बानायबाय। इजि मानिनि कनसेप्ट सोनानै होबाय। गोबां मानसिया खामानि मावनाय नागारबाय, आबाद मावनाय नागारबाय। दा बे जिनिसखौसो जोंनि पार्टिया जोंनि सरकारा मा खालामनो नागिरदों? वार्क कालचार, खामानि मावनायनि हारिमुखौ जों बोखांफिननो नागिरदों। दा खामानि मावनायनि हारिमुखौ बोखांफिननोबा नों खनसेनो हाया, सम लागोन। दा दिनै एवारनेस लाबो जों मा खालामनो नागिरदों? बयखौबो जों खामानियाव इनभल्भ खालामनो नागिरदों जाहाथे जोंनि ओनसोला जौगायो।